दिनै खुब गोजोनथाव बाथ्रा दिनै सुलि महिलारि मेडामखौ जोङो क'क्राझारनि बिजाथि हिसाबै मोनबाय आरो बे मेडाम बिजाथि मोननायनि दिनै देरहासारनाया रोखा जाबाय जों बेखौ बुंनो हायो आरो बिनिनो जोङो टीम सं दिनै रिलिज खालामदों दिसपुर सोलो बे दिसपुर सोलो जात्रा दिनै हाग्रामा महिलारि सारा आरम्भ खालामदों थांनाय 25 तारिखनिफ्राय बेखौ जों आरम्भ खालामदों फेब्रुवारि मासनि आरो बे फेज मोननै जोबनानै थांबाय इउथ्सफोरनि लिडारशिपआव मोनसे आरो हाग्रामा सारनि लिडारशिपआव मोनसे आरो दिनै जोङो केन्डिडेटफोरनि केम्पेइन खालामगासिनो दं गाबोन जोङो नमिनेसन गथायगोन दा बेवहाय नैबे मेथाइनि गेजेरजों जों आसा खालामदों जोंनि रायजो राजाफ्रा बे देंखोनि गेजेरजों मोनसे गावखौनो दिनै मोनसे वेल इकुइप खालामनो हानाय मोनसे डिटारमिनेसन लानो हानाय जे फैबाय थानाय बिसायख'थियाव जों सोरनो भट होब्ला मोजां जागोन बे गानाव गासिबो रिफ्लेक्ट जानानै दङ दा बे गानखौ जाहाथे जोङो रायजो राजाफोरनि गोसो बोनो हायो रायजो राजाखौ जाहाथे मेथाइनि गेजेरजोंबो जों कनभिन्स खालामनो हायो बिनि थाखाय बे उसिलायै दिनै बे मेथाइखौ बेखेवनाय जाबाय आसा खालामदों बयजोंबो अनसायजागोन बिपिएफ मोजां मोनग्रा रायजो राजाफोरजों अनसायजागोन लोगोसे साधारन रायजो राजा जोंनि भटार रायजोफ्रा बयबो मोजाङै खोनासंगोन आरो बजबनानै लागोन आरो बेनो जोंनि जे मोनफ्रोमबो थाखोनि रायजो राजाफोरनि बिखार बिफ्राव हाबहैनाय मोनसे देंखो बे जागोन आं मिजिंथिदों तीव्र गतियै सोलिदों एखेबारे हाई भल्टेज दिनैहाय माने प्रचार अभियाना सोलिगासिनो दङ दा जोङो ओरैबायदि खालामदों माने दिनै 100नि स्पिडआ बारबाय आरोखि हाई भल्टेज मोनसे जेनाखि माबा जादों केम्पेइन जागासिनो दङ आरो 440 जागोन बे समाव आरो ट्रेक्टरा गासिबो फिउस जाजोबलांगोन आरोखि